खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंखन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बिटिआरखौ लानानै बर'फ्रा गोजोननाय गैया बे बाथ्राखौ बुंदों बर' गौथुमफोरा। ससियेल मिडियायाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायजो अनसाय आफादखौ दुसिनायनि मोन्थाय गैया बर' थुनलाइ आफाद आरो आबबनि सामोल। आसामाव 17 लाखनिबो बांसिन आइजोफोरा बोसोराव 10,000 सोरखारि अनसुंथाइ मोनसिगोन। बिटिआर गोरोबथाखौ बेरेखा खालामनायनि बिपिएफखौ सोंखारिदों फैला बरगयारिया। गुवाहाटीआव दुथांफोरा जुबिन गार्गखौ गाग्लोबदों। दानिया आबुं रादाब। बर' गौथुमफोरा बिटिआर एबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि सायाव गोजोननाय गैया। बे बानबुंथिया बर' हारियारि गौथुमफोरनि। मैया बुधबारखालि क'क्राझाराव बर' थुनलाइ आफादखौ लाजेननानै बर'नि गासै मोन 18 गौथुमफोर जेरै दुलाराय बर' समाज, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' इउमेन जास्टिस फराम, दुलाराय बर' हारिमु आफाद, अल बड'लेण्ड क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल संघ, बर' रेबग्रा जुथुम, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच अफ बड'लेण्ड, अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशन, दुलाराय आसाम बर' गुदि फोरोंगिरि आफाद, पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट, पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड अफ बाथौ महासभा, अल ब्रह्म धर्म परिचालना समिति, नेशनेल बर' ख्रिस्टान क'अर्डिनेशन कमिटि, अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटि, बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभ गुसुङै BPCPI, कार्बि आंलं कसारी समाज, गवालपारा जिल्ला बर' बार दल लोगोसेनो गोबांसा सानसुमैमोननि नुजाथिनायजों जुथुमनाय जथाइ मेलाव बिटिआर दाफुंनायनि सायाव बिजिरलुआरि सावरायलायनाय जायो। गासै गौथुमफोर आरो सानसुमैमोना बिटिआरनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायलायो आरो बिटिआरनि दफाफोरा बर'फोरनि गेजेराव एना एनि थासारि लाबोनायनिसो सुलु होनानै बानबुंथियो। बर' हारियारि थामोनथानि बागै बिटिआरनि महर होनायनि आगोलाव बिटिआर दाफुंनायनि दफाफोरखौ सोदांनांगौनि थाखायबो गावबा गावनि बानबुंथि होलायनाय जायो। बर' हारियारि थामोनथानि थाखाय आगुआव जालांनाय गिबि खेब आरो नैथि खेब थामहिनबा BSC आरो BTC रादायनि समाव गासै बर' हारियारि गौथुमफोर आरो रायजोफोरजों सिगांग्रो सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय थामथि बर' गोरोबथानि बेलायाव बर' गौथुमफोरखौ आन्दोआव दोननानै रादाय खानायनि अजदखौबो होलायनाय जायो। अजद होलायनाय जायो जे बर' हारियारि गौथुमफोरजों सावरायलायैनि थाखायनो बे खेबनि गोरोबथायाव गोबांथार गोरोन्थि जादों आरो बर' हारिनि थाखाय बिटिआरआ गनायजाथाव जायाखिसै। मख'नो गोनांदि बर' हारियारि गौथुमफोर आरो सानसुमैमोनखौ लानानै बानजायनाय जथाइ मेलखौ दैदेननो बड'लेण्डनि बारग' गाहाय मावफुंग्रा हाग्रामा महिलारिया। मेलाव बाहागो लानाय बर' गौथुमफोरनि दैदेनगिरिमोना फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौनो सोरखार दानायनि खाबु जागोन होननानैबो मिजिं लायो। बेनि अनगायैबो NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे बर' हारिनि थामोनथानि थाखाय गावसोरखौ बाउसोमनानै आथिखालाव जेलाव जोबनानै दोनजानाय साफ्रोमबो सोमावसारारिमोन आरो बर' सोमावसारनायनि लोब्बा लानानै केस जानानै थानाय साफ्रोमखौबो दायनिफ्राय उदां मोनहागौनि थाखाय दाबि दैखाङो। बेराफारसे बड'लेण्डनि बायजोआव थानाय आसामनि बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिल दाफुंनो लानायखौ बरायनाय जायो। बर' गौथुमफोर आरो सानसुमैमोननि जथाइ मेलनि गेजेरजों बर' हारियारि गौथुमफोर आरो सानसुमैमोना बिटिआरखौ सुखुनाय मोनै बानबुंथिया फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव मैखोमै गोहोम गोग्लैगोन बेयो रोखा जादोंसै होननानै गोबांसाया बुंनो नागिरदों। ससियेल मिडियायाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' आइजो अनसाय आफादखौ दुसिनायनि मोन्थाय गैया। ससियेल मिडियानि गेजेरजों सानैसो सानगोथे गोसो लानानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ दुसिनाय जाथायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सोंखारिनाय होदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि सायाव दाय जाबसिननानै दुसिनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै होयो जे आथिखालाव बिटिआरखौ लानानै बर' हारिनि गेजेराव सोमजिनो लानो हमनाय थासारिनि सायाव बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गासै मोन 18 बर' हारियारि गौथुमफोरा सावरायलायनाय जादोंमोन क'क्राझाराव 12 आगस्ट खालि। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर दाफुंनो थांनायाव बर' हारिया जाहाथे अलखदाव गोग्लैया बेनि थाखाय सांग्रां जानांगौनि बागै सावरायलायनाय जादों। बर' हारियारि गौथुमफोरा गावबा गावनि नोजोर बिथा लानानै बानबुंथिखौ होलायनाय जादोंमोन। बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि मोनसे राव, थुनलाइ, हारिमु आरो
आरो हारि थामोनथानि थाखाय हाबा मावग्रा गौथुम हिसाबै गावनि मोनदांथिखौबो बे मेलाव बुंथिनाय जादोंमोन। ससियेल मिडियायाव फोसावनाय बायदि स्रोद सावराय खुमानायनि बाथ्रा फैयाखै आरो 50,000 रां लानायनिबो बाथ्रा गैया। हाग्रामा महिलारिया दा समाव बड'लेण्डनि खुंगिरिनि बिबानाव गैया, नाथाय बिथाङा सासे बर' गौथुमफोरनि जथाय गौथुम बड' नेशनेल कनफारेन्सनि मासिगिरि हिसाबै बर' हारिनि गेजेराव बिटिआरखौ लानानै नुजाथिनाय थासारिनि थाखाय सावरायलायनायनि खाबुखौ खालामदोंमोन। बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' हारिनि थामोनथानि बिथिङाव अराय सांग्रां आरो बिबान रुजुनबाय दं हिसाबै बे सावरायनायाव उदाङै बाहागो लादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादा मोनदांनाय बानबुंथिखौ होदों। बेयाव हाग्रामा महिलारिनि राजखान्थियारि नोजोरनि बाथ्रा फैयाखै एबा स्रोद सावरायलायनाय जायाखै। बेराफारसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिफा नार्जारिया ससियेल मिडियायाव बिटिआरनि सायाव सावरायनाय मेलनि सायाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ दाय हमनानै बानबुंथि होनायखौ सानगोथे गोसोनि बानबुंथि बुङो। बर' हारिनि थामोनथानि थाखाय आफाद दाजेननाय समनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद एबा आब'बा खामानि मावबोबाय दं, नाथाय बिटिआर एकर्डनि बागै दासिमबो आब'बा आन्दोआव दं होननानै सिंथि खालामो जे बर' हारियारि आफादफोरा बर'नि थामथि गोरोबथानि समाव बुंनांगौ गैयामोन नामा? बर'नि गासै मोन 18 गौथुमफोरा बाहागो लादोंमोन बे सावरायमेलाव, नाथाय बर'नि मोननैल' आफादनि मुं खारिनाय जादों हिसाबै बर'नि गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्रायबो बाहागो लादोंमोन बे बाथ्राखौ मिथिनानैबो मानो मख'वाखै होननानै सोंफिनदों आब'बनि आफादगिरिया। सोंखारिनायनि थाखाय बर'आव गोबां सोदोबफोर दं, नाथाय जायफोर सोदोबफोरखौ बाहायनानै आब'बा आरो बर' थुनलाइ आफादखौ दुसिनाय जादों, बेफोरबायदि दुसिनायफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय ससियेल मिडियायाव दुसिग्रामोनखौ सामोल हरदों आब'बनि बिथिंनिफ्राय। सर्बानन्द सन'वाल दैदेननाय आसाम सोरखारा अरुण'दय मुंनि मोनसे गोदान बिथांखि फोसावदों। बे अरुण'दय बिथांखिनि जोहै रायजो नाङै 17 लाखनिबो बांसिन आइजोफोरा बोसोराव 10,000 राङै सोरखारि अनसुंथाइ मोनगोन। बुधबारखालि आसामनि राङारि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे गोदान बिथांखिनि बागै फोरमायथिदों। मन्थ्रिया मिथिहोनाय बादिब्ला आइजोफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांहोनाय आरो समाजारि खामानियाव नांथाब होनायनि थांखियै बे अरुण'दय बिथांखिखौ लानाय जादों। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि अरुण'दय बिथांखिनि थाखाय रायजो सोरखारा 2020-21 मायथाइनि राङारि बोसोराव 2,80,000 कौटि रांखौ फोसावखानाय जाबाय। आसामनि राङारि बिफाननि जोहैनो बे गोदान बिथांखिखौ मावफुंनाय जागोन। मोनसे नखरनि साफ्रोमबो आइजोफोरानो बे बिथांखिनि खाबुखौ लानो हागोन। बबेखानि बे बिथांखिनि जोहै आसामनि खमैबो 17 लाख नखरफोरानो दानफायाव 830 राङै बोसोराव 10,000 रांखौ मोननो हागोन होननानैबो राङारि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि खाबुखौ लानो थाखाय नखरनि बोसोरारि आयआ 2 लाखनिख्रुइ खमसिन जानांगोन, नाथाय एमएलए, बारग' एमएलए, एमपि, बारग' एमपि, पन्चायत सोद्रोमा, मिरुनि आरो रायजो सोरखारा साख्रि मावनाय, कम्पानियाव साख्रि थानाय नखरनि सोद्रोमा, डाक्टार, चार्टार एकाउन्टेन्ट, उखिल, सोरखारि डाक्टार आरो टेक्स होग्रा नखरनि सोद्रोमाफोरा बे बिथांखिनि खाबुखौ मोननाय नङा। बेनि अनगायैबो खब्रै साखानि गारि, फ्रिज, वाशिं मेसिन आरो एसि थानाय नखराबो अरुण'दय बिथांखिनि दोहोनखौ मोननाय नङा। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि फैला बरग'यारिया बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएलनि जानानै बिसायख'थियारि फोसावनाय खामानियाव मुखुब जानानै दं। बिसायख'थियारि फोसावनायाव बाहागो लानानै खौरां बिबुंथियाव बिपिएफनि बेरेखायै अजद दैखांनानै बुङो दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सोरखारा जेबो मावाखै, खालि जाख्ल'नाय, थगायनाय बायदिखौल' मावबोदों, जायनि थाखाय बिपिएफनि बिजाथिफोरा रायजो राजानि खाथियाव साफिनो हायाखै होननानै अजद दैखांदों। फैला बरग'यारिया अजद दैखांनानै बुंबावदों दि बिटिआरआ जाफुङोब्ला गासिबो हारिनि जौगानाया सौफैगोन जायखौ बिपिएफआ लुबैयाखै। बे बारनि बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएलआ सोरखार दागोन होननानैबो फैलाया दाबि दैखांदों। थांनाय हराव सिनाय मोनै दुथांफोरा आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ गाग्लोबदों। रिपर्टनि बादिब्ला थांनाय हरनि 17:40 समाव काहिलिपारानि भगतपुरनि एपार्टमेन्टआव थांगासिनो थानाय समावनो गणेशगुरिनि गणेश मन्दिरनि साखाथियाव सा 6 दुथांफोरनि मोनसे हानजाया जुबिनखौ लामा बेंथेयो आरो गाज्रि राव बाहायनानै गाग्लोबनो नाजायो। बबेखानि S01BY 0675 नम्बरनि गुफुर गाबनि मारुति सिजन दुथांफोरा फैदोंमोन होननानैबो जुबिनआ बुंदों। बे जाथाय जानाय समाव जुबिनजों लोगोसे गारि ड्राइभार आरो सानै पिएसअ'आ दंफायोमोन होननानैबो सुलुं
सान्दुङाव मिथिनो हादों। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै जुबिना दिसपुर थानायाव गांसे एफआइआर थिसनबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि का सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लानानै सरासनस्रा रायजोफोरखौ दैदेननाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ हरखाबैनो सोलायनानै रायजो सोरखारनि आबाद आरो जुनार फिसिग्रा बिफाननि ब्रेन्ड एम्बासेडर जानो खोथा होनायनि उनावनो रायजो नाङै जुबिननि हेंथायै खुद्रिनाया सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।